हेलो फ्रेंड्स बरायबाय बड' जब इनफ' अफिसियेल इउटुब चेनेलाव दा बिग आपडेट सफैदों बेनो जाबाय नोंथांमोननि डिएमइ हेल्थ डिपार्टमेन्ट आसाम स्टेटनि आरो मोनसे जाबाय सेन्ट्रेल साख्रि एसएससि एमटिएसनि सायाव हाबालदारनि सायाव रिजाल्ट एबा एन्सार किसनि सायाव दा जोङो ए टु जेड नायगोन नोंथांमोना भिडिअ नायजोब अब्लासो बुजिगोन आरो लोगोसे जायफ्रा चेनेलाव गोदानै फैदोंमोन साबस्क्राइब खालामना ला जेब्लायबो साख्रिनि आपडेट बर' रावजों नोंथांमोना मोननो हागोन। दा जों फार्स्टआव फैग्रोबाय एसएससिनि अफिसियेल साइटआव आरो बेयाव फैनाय लोगो लोगो जाय नोंथांमोना दाखालि बावै मोनसे एग्जाम होदोंमोन ना दा बेनि रिजाल्टखौ गोबां नेदोंमोन बेनो जाबाय क्लास 10 फार्स्ट लेभेलनि एमटिएसआव अके आरो पस्टआ जाबाय एमटिएस आरो हाबालदार पस्टआव मोननै रोखोमनि दङमोन स' बेनि एन्सार किस होबाय नोंथांमोना चेक खालामदो आरो बे एन्सार किसआ नोंथांमोननि ओरैबायदि जागोन जायनाखि मोजां नाम्बार मोनबाय बेनो जाबाय ओरैबायदि पस्टआ एमटिएसआव अके स' एमटिएस नन टेकनिकेलाव नोंथांमोना जुदि मोजां नाम्बार मोननानै काट अफआव नाम फैबानो डाइरेक्ट नोंनि साख्रिसै अके बेखौनो सेलेक्शन प्रसेस गैला डाइरेक्ट साख्रिसै देन हाबालदारावसो जुदि पास जायोबा आरोबाव नोंथांमोननि फिजिकेल टेस्टआ दङ आरो स' बेखायनो एन्सार किसखौ नायग्रोदो दा एन्सार किस नायनोबा लिंकआ दङ डिसक्रिप्सनाव आरो डेटआ जाबाय 29 नभेम्बरनिफ्राय होगासिनो दङ आरो लास्ट डेटआ 2 डिसेम्बर दङ स' बेखौ नायदो नै डेटआ बेनो नोंथांमोना गाव गावनि रल नाम्बारखौ नायनांगोन दा बेखौ नायनोबा बोरै नायनांगोन गाहायाव फैदो आरो गाहायाव फैनाय लोगो लोगो मोनसे लिंकआ दङ नै बे लिंकखौ नोंथांमोना कपि खालामनांगोन एबा डाइरेक्ट क्लिक खालामबाबो बेयाव फैयो स' जुदि जायाबा कपि खालामनानै गुगोलाव थांनानै पेस्ट खालामना होबानो जोङो नायनो हायो स' बेखायनो जों बेखौ दायो लगइन खालामसै दा जोङो नै लगइन खालामबाय आरो लगइन खालामबा रल नाम्बारखौ बिगोन जाय एग्जामाव दंमोन बेखौनो नांगोन बेनिफ्राय पासवर्डआ नोंथांमोननि डेट अफ बार्थआ बेनो जागोन आरो एग्जाम्पल बेबायदि सिस्टेमाव जोङो लगइन खालामनांगोन बेखायनो केपचा कड दङ ना 684 दङ बेखौ नोंथांमोना गाहायनि बक्सआव होनांगौ आरो होनाय लोगो लोगो लगइन खालामदो अब्लानो नोंनि एन्सारा ओंखारगोन नोंथांमोना सेलेक्ट खालामनायजों गोरोबनांगोन होमबानो नाम्बार मोनगोन आरो दा जों फैबाय डिएमइनि आन्दाराव बेनो जाबाय स्टेटनि साख्रि दा हेल्थ डिपार्टमेन्टनि साख्रि फैदोंमोन जेराव नोंथांमोना गोबां सिगांनिफ्रायनो एप्लाइ खालामना दोनदोंमोन बेनि एग्जामा दासिमबो कन्डाक्ट जायाखै टटेल पस्टआ 2008नि बारा दङमोन गासै मेडिकेल कलेजनि आन्दाराव गोबां रानदों आरो अके डिएमइनि आन्दाराव थिग बेखायनो क'क्राझारावबो पस्टआ दंमोन दा ग्रेड 4 हिसाबै क'क्राझार पस्टआ 20 दङमोन एसटिपिआव आरो लोगोसे टेकनिकेलाव ग्रेड 3आवबो दङमोन आरो लोगोसे नन टेकनिकेलाव दा टेकनिकेला साख्रि मोनबाय नोंथांमोना मिथिखागौ जे पस्टिं जाहैबाय बेयाव स' बेनिफ्राय नन टेकनिकेला जाथ'वाखै दा ओरैबायदि तिनसुकिया डिस्ट्रिक्टनि थाखाय मोनसे रिअपेन जाफिनदोंमोन माने बे मेडिकेल कलेजनि थाखाय आरो दा लेटेस्टआव फैयोबा दासिम लिंकआ एक्टिभ जाथ'वाखै डेट मिन्स पस्टपन जाबाय दा खालामनो हाथ'वाखै नटिसआ फैफिनबावगोन आरो जेब्ला जायो नोंथांमोना चेनेलाव आपडेटखौ मोनगोन दा पस्टपन जाथ'बाय एप्लाइ खालामनो हाथ'वाखै आरो जेब्ला जायो आं नोंथांमोननो फिन कनसेप्टआव लाबोगोन नाथाय जायखिजाया एग्जामा बिनिया जानुवारि फेब्रुवारियाव जानाय चान्सआ दङ मानोना हेल्थ डिपार्टमेन्टआ मेक्सिमाम जानुवारि आरो फेब्रुवारियाव एग्जाम कन्डाक्ट खालामदों थांनाय बारखौ नायोबा दा बेनो नोंथांमोननि थाखाय लेटेस्ट आपडेट